गोबां मानसिफ्रा सोङो जे बिटिआर एग्रिमेन्ट जाबाय, बिटिआर एग्रिमेन्टजों बिटिसि एग्रिमेन्टजों गोबां फाराग दं, बिटिआरआ साबसिन, बिटिसिआ एसे गाज्रिसिन। नाथाय आं नुनो मोन्दों जे बिटिसिआ सुक्ति जानायनि 7 दाननि उनावनो मोनसे पार्लियामेन्टआव पास जानाय मोनसे काउन्सिल, नाथाय बिटिआर सुक्तिया 4 बोसोर जालांबाय। बे 4 बोसोर जानायनि उनाव दिनैसिमबो पार्लियामेन्टआव मोनसे पास जायाखै। जि समाव बिटिसि सुक्ति जादोंमोन बे समाव जोंहा बिपिएफ हिसाबै एमपि गैयामोन, नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा सानै हयै ओरैबायदि सुक्तिखौ खालामखादों, बिथांनि खालामनाय जि बिटिसि सुक्तिखौ रावबो भारतनि मिनिस्टार, भारतनि एमपिफोर, राज्यसभानि एमपि, लकसभानि एमपि, स्टेट आसाम स्टेटनि जेसेबांखिनि केबिनेट मन्त्रि दङ, जि सरकाराव थानाय जेसेबांखिनि स्टेक हल्डार्सफोर दङ, रावबो डिनाय खालामनो हायाखै। नाथाय बिथांमोना बुंनानै लायो बिटिसि सुक्तिया गाज्रि होननानै, नाथाय बिटिसि सुक्तिया अजस्र मोजां। सुक्ति जानायनि 7 दाननि उनावनो मोनसे पार्लियामेन्टआव पास जानाय मोनसे काउन्सिल। आरो दा बिटिआरखौ बुंनो थाङोब्ला बिथांमोनाथ' सासे एमपि दङ राज्यसभायाव, जि जेराव बिथाङा नैबे बिटिआर सुक्तिखौ आखरै आखर पालन खालामनायनि मोनसे भइसखौ बिथाङा दैखांनो हायो। नाथाय जोङो ससियेल मिडियाफ्राव बिथांनि जे बिटिआर सुक्तिया इमप्लिमेन्ट जानांगौ बेनि सायाव जों जेबो बुंनायखौ नुनो मोनाखै। सासे राज्यसभायाव एमपि दैथायहरनो हालायलायबाय जेब्ला बे गभर्नमेन्टआ, नाथाय बै बिटिआर सुक्तिखौ पार्लियामेन्टआव पास खालामनायनि खोथाखौ मानो बुंनो हायासै फालाय? दा बेयाव एसे डाउट दङ ना, बिटिआर सुक्तिखौ मोनसे ब्लाइन्डलि सुक्ति खालामनाय नामा बे सुक्तिया? दा दाख्लैसो 10था कलेजखौ आं सिगाङावबो बुंखाबाय जे 10था कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामबाय होननानै डिक्लार होबाय बिथांमोना, नाथाय जेबो आसाम स्टेटआव, आसाम स्टेटनिफ्राय लिरनानै हरबाय जे बे खुनु प्रकारै बियो प्रभिन्सियेलाइज जाया होननानै। दा बिथांमोना मा अबस्थायाव दङ बेखौथ' आं बुंनो थांला जानांगौ, गोसोआव जोबोद दुखु माने हांमाफ्रा थाबाय बिथांमोननियाव जे दा बैफोर बिटिआर सुक्तिनि जिमानखिनि जानांगौमोन आखरै आखर 10%बो आं जानाय नुवाखै। इनि बर्मा बायदियाव इउ एन ब्रह्म बिथांनि नामाव जे सेन्ट्रेल इउनिभारसिटि मोनसे गायसननायनि मोनसे एजेन्डा दंमोन, सुक्तियाव लिरनाय दंमोन, नाथाय बे जेबो माने मावफुंजायासै। दिनैसिमबो मोनसे रिबन हानायनि मोनसे खुन्थिया गायसननानै जेबो मावफारिया जों नुनो मोनासै। नाथाय बिटिसि सुक्तियाव जोंना हाग्रामा महिलारि सारनि जे सुक्ति खालामनाय बिटिसि सुक्तियाव ओरैबायदि दंमोन जे सिआइटि गायसननांगौ, बे सिआइटियाबो गायसनजाबाय। भारतनिनो डिपुटि प्राइम मिनिस्टार एल.के. आडवाणी बिथाङा फैनानै बे खुन्थियाखौहाय गायसनलांबाय आरो दिनै गोबां फरायसाफ्रा बेनिफ्राय स्टाडि लागासिनो। आं बेखौसो कुइसन खालामनो लुगैदों, प्रमद बर' बिथां लुनाय माबा ओरैबायदि मोनसे इनस्टिटिउटनि आङो नाम मिथिनो लुगैदों जेराव जोंनि माखासे लाइमोनफ्रा फरायनो हायो, देखायनो हागोन नामा? दा बिथांमोना क्रेडिट लायो Kokrajhar medical college and hospital बेखौहाय गावसोरो लाबोनायनाय, नाथाय बेयो गोदो बिपिएफ सरकारनि समावनो जाखानाय। दा बिटिसि सुक्ति आरो बिटिआर सुक्तिनि गेजेराव गोबां फाराग दं। जोंना सुक्ति हिसाबै बिटिसि सुक्तियानो साबसिनमोन आरो बे बिटिसि सुक्तिनि दारै जोङो 6 सिडिउलखौ मोननो हादों आरो बे बिटिसि सुक्तिनि दारै जोङो जोंनि बर' रावखौ 8 सिडिउलनि मोनसे लेंगुवेज हिसाबै जोङो थिसनथाइ मोननो हादों आरो जोङो एपिएससि इउपिएससि बायदियाव दिनै जों अपसनेल साबजेक्ट हिसाबै जों गनायथिनाय मोननो हादों। जोङो दिनै पिएइचडि खौबो जोङो बर' आयदायावनो जों खालामनो हादों। दा बिटिसि सुक्ति जुदि सिगांग्रो जायामोनब्ला जोंनि हारिया गोबां खैफोद दंसैमोन, नाथाय बिटिसि सुक्ति जानायनि उनाव गोबां बर'फ्रा बासायजानायखौ मोननो हादों। नाथाय बिटिआर सुक्ति जानायनि उनाव मा जाहैखो, गासिबो बुस्थुआनो उनफिनजोब्बाय। दा फारागा बेनो। दिनै आं मोनसे खोथा बुंनो सानबावगोन जे बिथांमोना एलायन्सनि मोनसे गभर्नमेन्ट दादों, बे मोनसे एलायन्स जायो नामा? बिटिसिआव 40था समस्ति दं, 40था समस्तियाव 40 जन थांनाय काउन्सिल इलेक्सनाव दै 40 जन, 40था समस्तियाव 40 जन बिजेपिनि केन्डिडेट दङ आरो बे 40था समस्तियाव 40 जन इउपिपिएलनि केन्डिडेट दं। दा बे मोनसे एलायन्स जाया, जे एलायन्सआ ओरैबायदिसो जानांगौमोन जे अबेबा मोनसे समस्तियावहाय इउपिपिएलनि केन्डिडेट दङब्ला बेयाव बिजेपिनि थानो नाङामोन, अबेबा समस्तियाव बिजेपिनि केन्डिडेट दङब्ला बेयाव इउपिपिएलनि थानो नाङामोन। नाथाय हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय जे सरकार गोदो मा खालामोमोन, जों स्टेटआवसो एलायन्सखौ खालामोमोन। जोङो 40था समस्तियाव 40थायावबो जोङो स्टेटआव जाय गभर्नमेन्टजों जाय पलिटिकेल पार्टिजों एलायन्स खालामोन बिथांमोनखौ जों गेलेनो चान्सखौनो होआमोन। जोंना बिटिसिआव 12था एसेमब्लि सिट दङ, नाथाय जोङो एसे किं मेकार बिपिएफ पार्टिया जों दिसपुराव जिरायहोयोमोन। मादि जों 12था समस्तियाव जोङो 12 जन बिपिएफनि एमएलए हिसाबै जों फसङोमोन आरो 3 एकदम मिनिमाम 3 जोङो मन्थ्रि मोननो हायोमोन। नाथाय दा आथिखालनि बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जानाय जायफोर एमएलए सुक्तिनि उनाव जानाय जायफोर एमएलए बिथांमोना मा होनो सासेल' मन्थ्रि, सासेल' मन्थ्रि। होमबा नाय बेसेबां डाउनाव फैखो। गोदोनि बिटिसिनि हालोद दानि बिटिसिनि हालोद नायोब्ला जोबोद दुखुनांथाव। आरो आं इउजि ब्रह्म बिथाङा जे मोनसे डिपार्टमेन्ट मोनदों, डिपार्टमेन्ट अफ बड'लेण्ड डेभेलपमेन्ट। आं दाख्लैबो फेसबुकआव बिथांनो मोनसे कमेन्ट होदों, बे डिपार्टमेन्ट अफ बड'लेण्ड डेभेलपमेन्ट बेनि आन्डाराव मा मा स्किमफोर दङ, मा मा फ्लेगशिप प्रग्रामफोर दङ, मा मा इनिसियेटिभफोर दङ, बेखौ नोंथाङा फोरमायनानै होनो हागोन नामा? दा बे डिपार्टमेन्ट अफ बड'लेण्ड डेभेलपमेन्टनि जोहै बबेबा बिटिसिनि बे बड'लेण्ड हालामनि बबेबा ओनसोलाव माबाफोर जौगाखांनायनि खामानि मावबाय मावनो हादों नामा होननानै। दा इउजि ब्रह्म बिथांनि जे फेसबुक पेज बेयाव नुनो मोनो जे बिथाङा सासे थुनलाइजों सोमोन्दो गोनां। नंगौ, आं बेखौ बाख्नायो बिथांखौ जे बर' थुनलाइखौ बिथाङा सिबिग्रा मानसि। नाथाय दायो बिथाङा राजखान्थियाव फैबाय। न' डाउट राजखान्थियाव थानायजों लोगोसे थुनलाइखौबो सिबिनो हायो, नाथाय बिथांनाव माखासे गियाननि बाथ्रा बे पस्टखौल' होनाय नुयो। नाथाय बेफोरबायदि गियानखौ होनानै दिनैनि दिनाव जे मोनसे डेभेलपमेन्ट लाबोनायनि खुनु माने जाथावगौखौ आं नुहुराखै। खोथाखौ खम बुं, खामानिखौ गोबां माव। जोंना हाग्रामा महिलारि बिथाङा खोथाखौ खम बुङो, गोबां मानसिफ्रानो बुङो मानो खोथा रायलायलाबाय होननानै। जाय मानसिया खोथाखौ गोबां बुङो खामानिखौ खम मावो, नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा खोथाखौ खम बुङो खामानिखौ गोबां मावो। आरो बेनिखायनो दिनै बिटिसिनि महरा बेफोरबायदि। दा दिनै बिटिसिया ओरैबायदि मोनसे पावारफुल, हाग्रामा महिलारि दैदेननाय जे बिपिएफ हान्जाया सरकार दानानै मोनसे ओरैबायदि गेरेमसा बिटिसि दाबाय, जेराव जे खुनु सेपारेट स्टेटआनो इन्डियायाव बिदि मा होनो गेस्ट हाउस लुनो हायाखै। नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा खम समनि गेजेरावनो गोबांथार गेस्ट हाउस लुनो हाबाय, जेराव जोंनि बिटिसिनिफ्राय थांनाय माखासे सुबुंफ्रा खैफोद आफोद जायोब्ला बैफोरबायदि गेस्ट हाउसावनो थाथ'नानै गावखौ खैफोदनिफ्राय बासायजानाय बेखौ मोननो हायो। नाथाय प्रमद बर' बिथाङा आसामनि बाहेराव दिनैसिम मोनसेबो गेस्ट हाउस लुनो हायाखै। हाग्रामा महिलारि बिथां लुनाय गेस्ट हाउसाव बिथाङा जिरायनानै आराम लेक्सार मारिबाय थायो। बेखौ नायोब्ला नुनो मोनो गोबां फाराग दङ, गोबां फाराग दङ। दिनै बिथांमोना CSB बर्डनि जि आथिखालनि थासारि, हाग्रामा महिलारि बिथांखौ केस होदों होननानै बुंबाय थादों। दाख्लै बिथांमोना दाफिनबाय, नाथाय बे बुस्थुआ गभर्नरनि मोनसे एप्रुभेल गैया। दिनैसिमाव सेन्ट्रेल सेलेक्सन बर्डनि थ्रुयै साबेसे मानसिनो साख्रि होनो हाखो आंनो बेखौ नांगौ। दिनैनि दिनाव प्रमद बर' बिथाङा बेखौ रोखायै आंनो बा गासै बिटिसिनि रायजोफोरनो फोरमायनानै होनांगौ। दा बिथाङा खुगायाव जोबोद गोदै गोदै बुङो, नाथाय खामानियाव मोनसेबो गैया। दा दिनैनि दिनाव रायजो राजाफ्रा बिथांखौ एसेबो गनायलिया आरो बिटिसिआव बिपिएफखौनो मोनसे सेन्सुरि सालायनो थाखाय स्कप होनो थांगासिनो दङ। हायार सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशेल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो। फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे basic computer class, self defence, spoken English class बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन। बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं। आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गबिन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन। गबिन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन। रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन।